नाय देखायनोसै नैबे बिथाङा जोंना जाहैगासिनो दं क'क्राझारनि लाफाखौ नै मटर गाबोन मोसौ बेदरदो आब'आथ' आरो लाइक बिखायानो लाइकखौथ' बिखायानो आं दैनोसै एबार आं मिथिला थाव जानो नांला जाजाबानो जायो नै सिम्पोल गावनिया ओरै सङोनो क'क्राझारनिया बाक्सानिया माबायदि सङोब्रा बाक्सानिया खारदैल' होयो लोगोफोर खालि खारदै लाफायावबो खारदै अमा बेदरावबो खारदै कमेन्ट खालामना होदो बिनो भगबान सेस जागोनहाय खारदै जानांगौबा खिन्थु जोङो बयलसो जायो क'क्राझारनि नङा होमबा बांसिन थावना थाबाय अरखौ ब्लाव ब्लाव होनोसै आङो दसे 20 मिनिट बा 15 मिनिटसो मोजाङै गोदौ होनानै बिदैखौ सोरांनानै जानोसै गोथाव हटेल मेनेजमेन्ट लानाय ना हाखायोलै मालाय लाफा गोसोमबो आं लोगोफोर लाफा न'निफ्राय लाबोदों नालाय मानामा बेखौनो संगासिनो बिराद गोथाव जायो लाफाया लोगोफोर सोरनो नांगौ जोंनाहाय फानखायोमोन नालाय आङो माने माबानांगौमोन आरोना न'आव खोन्थानांगौमोन आं सोरबा जुदि बायनो लुबैयोबा जोंनि लाफाखौ सिबुरि गावनि लाफाखौ खोन्थागोन आं जेबो होआ लोगोफोर बयल आरोना खालि थाव होआ जेबो होआ दैल' होयो आङो इनि गोसथोनाया बै ओंखाम जागासिनो दै गोदौ ओंखाम जागासिनो गोसथोनाया साराय गुदुङावल' जब्ब' होबाय आं जेबो गैया ओमफ्राय संख्रि दै थिगैनो जाबाय दा नैबे गथ'आ केमेरा हमनाया आसि सोलालायनाय जासिगोन बियो आं संनाय ओंख्रिखौ गावहाथ' हांसो बेदरबाबो खारदैसो होयो सेस थैखागोनसो हांसो बेदरावहाय खारदै होनानै जानांगौ माबायदि मोनजागोन होनबा साहाखौ बेसरजोंसो फुदुंफ्लाङो नामा साहाखौ संख्रिजोंसो लोङो बिसोरो ओंख्रिखौ खारदैजों जायो बाक्सानिया गाज्रि मोनोङा दे नैबे सासे गथ'खौ होनदों आङो सबानो जाया एक्सुलि संख्रि साखिनायसै आं बिदिबा पिज्जा लायनोसै आं गोथावानो जाय नायैसो मिथिगो गोथावानो पिज्जा लायनोसै आं लोगोफोर हाबाब लाफायानो गाव हारसिं गोथावखा आरो नैबे सारायाबो जोंना अमा आदार होग्रा बायदि नालाय बेनि रसाबो एसे ओंखारनानै गोथावसिन जाबावबाय अमा आदार होनायासो बांसिन मोजांसो नै बोरै खोस्लियाबा थांखो आयौ जि मोजां गोदौहोबाय नै एसे बिराद मोजाङै नै बिराद मोजां ब्लग खालामदोंमोन आं लोगोफोर नै बे गथ'आ बरब्रेक खालामबाय केमेरामेन जानो हानाय नङा बे मालाबाबो जिबनाव लाफा जानाय बायदि मोनगोन दे दिनै मा सिस्टेम बिदि जायो सोरबा आंखौसो बरबाद खालामबाय आरो मा संख्रि साखिलाय जानो जाबायबो जायाबो माथो गोथां एसे गोथां ब्रोमसो जानांगौ दे साखि एरना होनोसै बिदैखौ एसे रानो बावनोसै माने दा थुग्लिबाय हरनो हादों लाफाखौ जादोंना संख्रिया जाबाय जादों नायखादों नों संख्रिखौसो नोंखौ नायनो थिनदों आं माबायदि जादों नांबावगोन एसे गोदौबावथोंसै ना होनबा बेखौ एसे फिसा होनसै बोरो मा खालामबावो दै जानोसै लोगोफोर जानोसै आंहा एसे खामानि जाब्रबनानै सिए फनावनो खारलांबावनानै फैफिननांबाय जाया नै बोरै होननायनि डाइलग बे ओंखाम जाखाङाखै आरो माबायदि जादों
जाखाया गथ' आंनि स्टाइलाव संनाया संख्रि गोबाब हा नोंखौ संख्रि गोबाब मोनदों नै जानो नाया बाबदों संख्रि बाबदों थगायदों गथ'आ माने गोथाव मोनदों बियो सैथान गथ' बेयो जानोसै आंबो बिदिबा थालिर जाया जाया जा थालिर जायगायनो संदों आङो मोजां बुस्थुखौसो जायाना भिडिअ'आव सिनायखायो दे थालिर जाबाबो मैगंखौ नुखायो आं गालाव जाम्बो स्पेसियेल दोनदों नोंनो मबाइलाव नोङो मबाइलाव स्पेसियेल दोनदों आं फुकना बेसारा क'क्राझारनि जाखांखौ मोनजानाय आंखौ बिराद रागा जोंबाय अन्थाव बाथाव जागौमोननो जोंनियावसो बायना सिगेट बागानावसो माबा गोलाव गोलावखौ गोलाव गोलाव न' गाया नोंसिना गैया न'आवबो हा गैया नै आदाया गोजांनानै क'कट'ट जानानै दङो हा गैयानो माथो एखमबा बिराद हा दंनो खोन्थायो बियो हा गैया जोंना खालपारि बाजार एसानि बुरजा मानास मोननायनि सिगां मोनसे बाजार दङ खालपानि होननाय लोगोफोर बेहाय बिसिनिजों हाया गासिबो किडनेप खालामनो हामदोंमोन सोर होफैगोन फैसा होआ किडनेपसो खालामनो नागिरदोंमोन जों बेखौहाय बेखायनोथ' फिसा देरबोथोसै खालामनाङा दे खालामनाङा ओंखाम जागोन ओंखाम थालिर ओंख्रि दा जागोन दे मा सावगोन